दिनैनि जे बे संकस खेराइनि लानायनि टिसिखौ जोंनि समग्र बर' रायजो राजाफोरनि गेजेराव। ओरैनो आसलथे बे संकस खेराया बे बाथि खेब जाहैबाय आरो बाथि खेब, आरो बेनि आगोलबो जोङो खनब्रैथ' खेबखाबाय, खुंखाबाय। दा गाहाय थांखियानो जादों जोंनिया माने जोंनि गेजेराव जों सान्थि लाबोनाय। जोङो बेनि थाखाय जोङो आरजियो, आरजिनानै खेरायो, खेराइखांनानै आरोबाव जोङो बेनि फिथाइया मा मोनखो जों बेखौ खोनासङो आरो आइ आफानिफ्राय। दा जोङो सानदों जों सिमोननि जे खेराइदों, बेनि आगोलनि बे खेराइयाव जोङो सानदोंमोन जे रायजो राजानि गेजेराव सान्थि लाबोनांगौ, बर'नि जे एसे गोबाव थानाय जे जेंनाफोर, बे जेंना सुस्रांजानांगौ होननानै जोङो आरजिदों, आरजिनानै खेराइदों। खेराइनानै जों देग्लाय हयथ' एसे फिथाइखौ मोनबाय। फिथाइ मोननाया जों बेखौ होनदों, माने जोंनाव सान्थि फैबाय। आरो जों दाख्लैबो होनदों, जेब्ला गसाइगाव जायो होमब्लाबो होनदों, जोङो जोंनि गेजेराव जों सान्थि फैबाय। जेखि मोना मानो सुक्तियाव जोंहाथ' बे हाग्रायाव थानायफ्रा मानसिफ्रा, जोंहा हाग्रायाव थानाङाखिसै, दा फैनानै जोंजोंनो जोंनि गेजेराव थानानै बिसोर रायजो जानो हाबाय। बेखौ जोङो हास्थायदों आरो हयथ' जोंबो बरायदों, आरो बेखौ जों सान्थि जानायनि थाखाय, ओनसोलफ्राव सान्थि जानायनि थाखाय जों बेखौ बरायदों। आरो दा संकस खेराइनि ओंथियाथ' जोंना जों बे बोसोरफ्रोमबो जों खेराइबाय थाखागोन। बे फाल्गुन दाननि जे गिबि सनिबार, गिबि सप्ता सनिबार, फाल्गुन दाननि जेखि जाया माने फाल्गुन दाननि गिबि सप्ता सनिबाराव जोङो बिदिनो बोसोरफ्रोमबो खेराइबाय थाखायो। जोङो 1562आव जोङो प्रथम जोंहा नरनारायणआ जोंनि बर'नि राजा हमदों जायो। आर्य धोरोमखौ लानानै बिथाङा आर्य हारिजों दैदेनजानाय ब्राह्मन फोलेरनि धोरोमखौ लानानै बिथाङा ब्राह्मन जाहैदोंमोन। उनाव सिमाङाव सोफनाय जानानै जेब्ला सानजाथिङै जेब्ला रायजो जै खालामनो थाङो, होमब्लानो मा जादों, बेखौ सिमाङाव सोफनायबाय जे नोङो बर'नि गुदि धोरोमखौ नों नागारबाय, मेस नोङो गासैबो मेस फोलेरनि मेस हारिनि मानसिफोरखौ लानानै नोङो दावहायाव थांनायनि सिगां सानजाजों जुदि नों जायसै जै खालामनो थांदोंब्ला नोङो सिगांनो खेराइग्रोनांगोन। बर'नि नोङो गुदि नेमजों दाउ, अमा, फारौ, बोरमा बोलि होनानै नोङो खेराइनांगोन। नों खेरायोब्लासो नोङो दावहायाव ओंखारलांनो देरहासार जानो हागोन। आरो बेबायदिनो बिथाङा गासिबो मेस फोलेरनिखौ जोंनि बर' हारिखौ लानानै बिथाङा खेराइदों बे संकस दैमानि सेरावनो। दा खेराइनायनि उनावनो बिथांनो आरो होनफिनदों जे जाबाय फिसा, नोङो दा रायजो जै खालामनो हासिगोन, नोंखौ जोङो गासिबो बोर होजोब्बाय, नोंनि गासिबो जे साननाय बे हास्थायनाया जाफुंसिगोन होननानै बेखौ बोर होदों। आरो दा ओंखायनो बेखौ जों जारिमिनारि होनदों। आरो बे जारिमिनारिनि थाखायनो जों बोसोरफ्रोमबो बे एखे थारिखआवनो जोङो बेखौ खुंनांगौ जायो आरो। आरो बेखौ एखे जायगायावनो खुंलांबाय थागोन नामा फैबाय थानाय समाव? नङा, बेथ' जारिमिनारि जाहैबाय नालाय जोंहा बे, ओंखायनो बेखौ एखे जायगायावनो जों खुंबाय। संकस दै सेराव नालाय, संकस दै सेराव जों बेखौ संकस नदि तीरथ थानागारि होनदों, माने संकस दै सेराव थान फसंनानै होनदों। दा गतिके बे संकस नदि तीरथ थानागारि होनबाय नालाय बे, दा जों बे संकस दै सेरावनो जों बेखौ जारिमिनारि होननायखाय बे जारिमिनारि खुंबाय थाबाय। एखे थारिखआवनो, एखे बे शनिबारावनो, प्रथम फाल्गुननि प्रथम सप्ता शनिबार, दा आरो एखे जायगायावनो जोङो बेखौ खुंबाय थागोन आरो। Thank you.